खुलुमनाय थाबाय लोगोफोर। नैबे बिबारजोंनो आं नोंथांमोनखौ दिनै आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। जाय बिबार मोजां मोनो भिडिअखौ नायलांदोलाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालायनानै होलां लोगोफोर। नै जि समायना बारदों बिबारा गुफुरनो। बेनिफ्राय नै बेहाबो जि समायना नै पिंक कालारनि लोगोफोर। मोजां बारदों नै लोगोफोर। आंथ' बिराद नायनो मोजां मोनखायो कालारखौबो। रियेलाव बिराद साबसिन नुयो आरो ओमफ्राय मबाइलावसो बारा मोजां नुवा लोगोफोर। ओमफ्राय जि मोजां नुखायो नैबे गोमो गोमोआ। नै थाब सिरियो बे गोमोआ। बेफोरखौ बख'नानै साफा खालामनानै मोजां नुयो, नाथाय आंहा सोलाबा आरो बिदि खालायनोनो। बिलाइआबो जि समायनाखा लोगोफोर गोजोंनो। सान्दुंजोंथ' जि मोजां जोंखायो। ओमफ्राय बेखौनो आं ओरै लारि लारि गायदोंमोन थांनाय बोसोराव, नाथायबा देग्लायहाय नैबेहाय आलदा फुल थुसननानै होनानै लांदां जाबाय। बे मोनसे डिजाइनखौनो ओरै लारि लारि गायबा बिराद मोजां नुयो लोगोफोर। नाथाय आंना देग्लायहाय नैबेफोरखौ थुसननानै होनानै मोनजोब्बाय आरो जायगाल' जाबाय। बेबो मोजां नुयो बेखौबो। ओमफ्राय बेखौबो मोजां नुयो। ओमफ्राय नैबे जोग्लावरि मैगंखौबो जानो नांगौ नालाय दोनबाय आं लोगोफोर। नैबेदि ओरै लारि लारि गायबा बिराद मोजां नुयो आरो। बाहायबो बिराद जमा गायदोंमोन आं लोगोफोर। ओमफ्राय नाथाय नैबे आलदा फुलफोरखौ नैबेफोरखौ गायसननानै होनानै बियो जाख'नो हाया जाबाय आरो, नङाबा बे जमाथारमोन। बिदिनो मोनसे डिजाइनखौनो लाइन लाइन गायबा मोजां नुयो लोगोफोर। नैबेबो मोजां। नै आरो बेनो। नै सिख्रिया जि मोजां बिरबाय बिदै सोबदों लोगोफोर। मोजां बारदों नै लोगोफोर। आंथ' बिराद नायनो मोजां मोनखायो कालारखौबो। रियेलाव बिराद साबसिन नुयो आरो ओमफ्राय मबाइलावसो बारा मोजां नुवा लोगोफोर। ओमफ्राय जि मोजां नुखायो नैबे गोमो गोमोआ। नै थाब सिरियो बे गोमोआ। बेफोरखौ बख'नानै साफा खालामनानै मोजां नुयो, नाथाय आंहा सोलाबा आरो बिदि खालायनोनो। बिलाइआबो जि समायनाखा लोगोफोर गोजोंनो। सान्दुंजोंथ' जि मोजां जोंखायो। ओमफ्राय बेखौनो आं ओरै लारि लारि गायदोंमोन थांनाय बोसोराव, नाथायबा देग्लायहाय नैबेहाय आलदा फुल थुसननानै होनानै लांदां जाबाय। बे मोनसे डिजाइनखौनो ओरै लारि लारि गायबा बिराद मोजां नुयो लोगोफोर। नाथाय आंना देग्लायहाय नैबेफोरखौ थुसननानै होनानै मोनजोब्बाय आरो जायगाल' जाबाय। बेबो मोजां नुयो बेखौबो। ओमफ्राय बेखौबो मोजां नुयो। ओमफ्राय नैबे जोग्लावरि मैगंखौबो जानो नांगौ नालाय दोनबाय आं लोगोफोर। नैबेदि ओरै लारि लारि गायबा बिराद मोजां नुयो आरो। बाहायबो बिराद जमा गायदोंमोन आं लोगोफोर। ओमफ्राय नाथाय नैबे आलदा फुलफोरखौ नैबेफोरखौ गायसननानै होनानै बियो जाख'नो हाया जाबाय आरो, नङाबा बे जमाथारमोन। बिदिनो मोनसे डिजाइनखौनो लाइन लाइन गायबा मोजां नुयो लोगोफोर। नैबेबो मोजां। नै आरो बेनो। नै सिख्रिया जि मोजां बिरबाय बिदै सोबदों लोगोफोर।